Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै रायलायबाय लोगोफोर। आङो नै दायो मायाव दंफैयो दे लोगोफोर, आङो बिशालाव हाबनो नागिरदों आरोना। माने जोङो गाबोन हाबा जागोन आरोना, थ' बिनिनो गिफ्ट मोनगोन। मोजां मोनो ना मोना नायनोसै आरोना, बेखौनो जोङो नायनो फैदों आरो। माने नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो, मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो लोगोफोर। सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना लोगोफोर। हाबानि नायनो मोजां दंना गैया, गैयाबा बेलेगाव नायनोसै आरोना, ओमफ्राय बिशालाव हाबनानै नायनो नागिरनोसै आरो। आंजों लोगोसे थफादो लोगोफोर, नोंसोरबो नायनोबा। Coba ya Nina. Habo ba yung mana? Betul kah? Lancar na? Lang baik, salah ya. Angkat dia nggak kena hatera lagi pada. Dan acuh yang kau. Mana main dom, yang sekarang na? Kena hatera. Di lawan dari muda nih mana sih mana? Kakak gue baik itu. Ini yang kakak baik. Ya aku tuh penisar na. Terus makanya ya aku tuh penisudungan lebar. Jangan jauh dong mau. Kalau nah bisa lah ya. Mana ini? Lagi dera. Papan nang guna mana? Korean? Gotopon ni kan? Apa hari-hari? Para mana muna pini ba? Mana muna ba pini ba? Salah. Oरैबायदि रागा जोङो नै डिफेन्स फिसाखौ जासिबा गथ'फोरनिसो लायो आरोना, गावबोसो गथ'आनो होमबाबो रागा जोंखायनो नांगौबा एदावनो आराम जानो फिसालाया रागा जोंसो गारो नांबावा देन्जार खायसे बेखौ नङाबा आस्सा Nah, itu gangsa naidong लोगोफोर लंबाय लेकिन लामबाथ' जायो आरो बाबा नों मिथियाना गुफुरनिफ्राय लांसिनो नै बिमा फिसाजों मा नायदों नों मा नायदों बाबा नैयाव Master, sini. Selak ikhlas. Neng, lagi bu. Asal macam. Sendela ni macam deh. Hello. Macam. Này, bên này này là. Nhưng là này con chưa bao giờ được. Ini plate dah, plate bangrai plate. Nhưng là này con chưa bao giờ được. Nih ini là macam. Isi macam lah pergi dengar na, sandal fra. Ini gotopon ni ada na. Aduh.
बेखौ बिब'नो जासिनि र' नै लोगोफोर नै बिब'नो जासि रानि गानग्रासो नांगौ ना मानो जामबिलाय नों गाननो मानो नो गाननाय नायनोबा आं सेन्देल खुनानै गानाखै एफा मोजां होनायखौनो र' देखायनो आं गाननाय नायगासिनो दे बिब'आ लोगोफोर हामदोंहाय आरामनो नोंनो आंहा गैयाहाय फायग' गैया लाया आङो मा राइट मोनबाय लेफ्ट मोनाखै लेफ्टखौसो मोनदोंमोन नोङो राइटखौसो मोनाखैमोन राइटखौथ' नागिरदों आरो साबसिन गाननो नोङो बिदिखौ गानबाय थाग्राखाय नोंखौ अरदोंहाय मालाय साबसिन गाननो नांगौ नामा नैलाय फैनायनि सोरनिलाय आंनोबो नायलाय देलाय गानहोलाय ओमफ्राय माबानि बैसानि सोमदों गाननायनायनि र' बोरैबा माबा जायो आंनि उनावहाय फिथा गोनाङा बिदिनो जाखायो जामबिलाय आयौ मोथोरा मायाव अरलांदों गथ'खौ फिथा गोनाङा बिदिनो जाखायो लावद्राया माबायो ओमफ्राय नोंनिया माबायदि आं दोनबायहाय लाला आङो लालानो दोनफिनबाय दंखायो आंनाव दंनायालाय थ'दो आं लालालै लांहरसै बास्केट ना गाहायावसो थाबोबायहाय लोगोफोर बास्केटबो मोनबोआसै गोजौआव बास्केटानो थाबावा चलो गोजौआव फैबाय आरोना नैयाव आयौ आं फैबाथाय लोगोफोर नायदो माखौबा लुबैलाबायो गोसोआ ओमफ्राय लांनो हाया आरोना गोसोआ बिदिनोसै आरो मा बुङो मोजां नुबाथाय लुबैयो लोगोफोर माखौ लानो जादों आरोना लोगोफोर मा हैनो जादों नायनोसै र' मोजां मोनोबा लानोसै आरोना ओमफ्राय जुदि मोजां मोनोबा आरो बेलेगाव जोङो नायबावनोसै आरोना मा होनो माने माखौ लानो जादों र' नायनोसै मा लानो जेबो लायाखै आङो नै ओरैहाय नोंखौ सोबाय थानो थिनदों जारलाहाय नोंजोंबो बाबा बै मा थिखोबाय थादों नै ओरैहाय बयाम एरि दं आरोना लोगोफोर नै आं फैफाथारैहाय बाबायाबो थांनोसै जोङो थांनोसै आरोना दायो ओंखारबाय जोङो सिंनिफ्राय लोगोफोर बिशाल सिंनिफ्राय ओंखारबाय आरोना जिपखौबो बेयावनो लाखाबाय जोङो ओमफ्राय मोनाबाय आरोना नै मोनाबाय नायदो लोगोफोर जै हाबबाथाय माने ओंखारनो रोंखाया आरोना लायाबाबो बेखौ नायलाय माखौबा मोजां नुबाथाय नायखांबाय थायो आरोना लोगोफोर ओइ बाबा फुदो मोनाबाय लोगोफोर ओमफ्राय नै गथ'फ्रा माबा जानो दावराव जादों आरो नैयाव हाबनो नागिरदों
मोनाबायहाय स्ट्रिट फुड खालामनाय बायदि बे माबाखौ मा भिडिअसना आंखौ लागोन दे मोखां फैयो जानो मोननाय जानाया मोनाद्रायबायना बाबा मोनाबाथाय मोना बुङासै ना Kau tidak akan ambil suku guys. Sama lagi mak sana. Ada deh. Betul. Musuh kalah.